नै दायो जोंहा शुटिंआव थांनो थाखाय रेडि जाहांदों माने दुगैनानै जों फैबाय दिनै अखायाबो एसे ज्राम ज्रामैनो हादों एसे हमथादों जोंखौ शुटिंआव थांनायाव ओमफ्राय दा गारदों गारनायालाय थेवबो दा मेकआपजों माजों एसे लेट जाहैसिगोन बादि मोनदों आरो जाब्लाबो उपाय गैया खालामनांसिगोन खामानियानो बेनो जाहैबाय औ जागाया Hai. Oh yeah, jik posto deh bardene. Oh my god. Mabai di nang deh barnane? Super excited, natai. Excited. Excited bos. Chris, mandi barde. Gideng mana? Iya. Gaham nang deh nama barne. Iya. Deh मोजां मोनदों बारलाय. जोंना बावदागुमै पार्ट 2 नि मेथाइ बानायगासिनो दङ बेयाव करिश्माया थाफिनगोन आरो मिजिं सोरां बसुमतारियाबो थागोन लोगोसेनो नै बिथाङा लाइट होनो एसे हेल्प होगासिनो दं जों बुङो बे मेथाइखौ करिय'ग्राफ खालामदों जोंहा नै अनेस मुसाहारि आरो दस्र बर' बिथिंजाय केमेरा खेबग्राखौ मा बुङोमोनथाय मिथिला नै बिथाङानो दशरथ बर' आरो बिथाङा अनेस मुसाहारि सार बिथांमोनानो करिय'ग्राफ खालामदो दशरथ बर' आरो अनेस मुसाहारि नै बिथांनि नामखौ मा होनोमोनथाय बिलिफां बर' बिथाङा जोबोद एक्सपार्ट माने ड्रन केमेरा हमनायाव Oh, nih musuh. Oh, ayo. Oh my gosh. Hei, cidu ya kum sampai mentera zeng barna nih ba. Apa nih musuh? Ini berarti musuh ya sudah sudah. Cici. Hei, nih cidu ya kum sampai mentera. Ayo campur ya. Oh, kan sana sih, jalan nih. नोंथांमोना बे भिडिअखौ सुदेम फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन थेंक इउ सो माच Cang, makasih deh. Macam-macam kan, balik, kesini-kesini